सांग्रां जा नोंथाङा गुगोल पे बाहायोब्ला सांग्रां जा नोंथाङा गुगोल पे बाहायोब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय गुगोल पेनि अफार फैनाय लिंकनिफ्राय सांग्रां जा गुगोल पेनिफ्राय बेफोरबायदि अफार फैनाय लिंकआव नोंथाङा जुदि क्लिक खालामो अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव थानाय रोजा रोजा राङा सेकेन्डनि गेजेरावनो जागोन जिर' गोबां स्केमारफोरा बेफोरबायदि गोबां सोलोजों गोबां सुबुंफोरखौ थगायगासिनो दं बेफोरबायदिनो सासे आइजोआ स्केमारनि टार्गेटआव गोग्लैदों जाय आइजोआ गावनि फिसाजोनि कलेजाव मुं थिसननो थाखाय दोननाय रांखौ स्केमारआ थगायनानै लांदों बे जाथायानो जादों आसाम रायजोनि सिङाव थानाय लखिमपुर जिल्लानि लालकुर होननाय गामिनि सासे आइजोनाव फिन फोरमायबावोदि गुगोल पेनि अफार फैनाय लिंकनिफ्राय सांग्रां जा गुगोल पेनिफ्राय बेफोरबायदि अफार फैनाय लिंकआव नोंथाङा जुदि क्लिक खालामो अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव थानाय रोजा रोजा राङा सेकेन्डनि गेजेरावनो जागोन जिर' गोबां स्केमारफोरा बेफोरबायदि गोबां सोलोजों गोबां सुबुंफोरखौ थगायगासिनो दं बेफोरबायदिनो सासे आइजोआ स्केमारनि टार्गेटआव गोग्लैदों जाय आइजोआ गावनि फिसाजोनि कलेजाव मुं थिसननो थाखाय दोननाय रांखौ स्केमारआ थगायनानै लांदों बे जाथायानो जादों आसाम रायजोनि सिङाव थानाय लखिमपुर जिल्लानि लालकुर होननाय गामिनि सासे आइजोनाव गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गैस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।